बिदिनो आं सिम्पोलसो जायो लोगोफोर आं बाराद्राय बिदिनो मस्ला मस्लि बायदिसिना होनानै जाया आरोना लोगोफोर सिम्पोल ओरैनो जास्ट सामब्राम गुफुर हाइजें बा सामब्राम बिदि सेरनो मोनबानो जायो आरोना लोगोफोर। हाय लोगोफोर नै आङो ओंख्रि संनायनि भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव नै आङो संगोन दायो बे नाजों ओमफ्राय नैयो बेयो सुखा खेथिनि फालें बायदि बै मोनसे गोखैया बे फाथा बेखौ आं दहाय टाउनाव थांनायाव लाना फैदों फाननाय नुनायखौ बेजों नाजों आङो संनो थाखाय नै लाबाय आरोना लोगोफोर आङो लाखाबाय नै ओरैजाय साराय जानबाय सारायाबो दुंखाबाय आं दायो थाव होनानै लानोसै एसे लोगोफोर नै बे थाव होनानै लाबाय आं नै सारायखौबो ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर बे आं दिनैनि बे ओंख्रिखौ संनायखौ नोंथांमोनजों एसे फिसायैनो सेयार खालामनो होननानै लाबोबाय नेक्स्ट आं दायो सारायाव थाव होखाबाय आरो नैबे नाखौबो अलरेडि एवनानै लाखाबाय मैगंखौबो सुनानै सायनानै सुना लाखाबाय ओमफ्राय नैबेयाव आङो सामब्राम गुफुर हाइजें बिदिनो देबाय आरोना एसेनो सामब्राम गुफुर हाइजें बिदिनो हालदै आरो संख्रियाथ' थाखायो नङा होमबा बेखौनो आङो सिम्पोलैनो संनाय नोंथांमोनजों एसे सेयार खालामनो होननानै लाबोबाय आरोना स' मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो नायनायजों लोगोसे आंखौ अनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामलांनानै हो स' बेनो दिनैनि भिडिअ'आ नायलांबाय थादो थ'दो बा बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै फैदो संबाय थानायखौ आं दिन्थिलांसै मोनसे फारिनो नोंथांमोननो नै दायो आङो सामब्राम सेरना लानोसै अलरेडि नै सारायाबो दुंखाबाय बे सामब्रामखौ आङो सेरना लानोसै आरो नै आरो आङो खोनसेयाबो नै नाग्रोदो ओमफ्रायो नैबे सामब्रामा खामबाय नङा होमबा आङो दा बे मैगंखौ होनानै लानोसै आरो बेखौ होनानै लानोसै गोबाङानो बर'फ्रा जाखायो बे मैगंखौ होनबाबो आङो एसेबांथ' आलाग सोब जायगायावनो एखे होना बे मैगंखौ आलाग होना ना दा जोंनि बेयावहाय सुखा खुखिनि मैथा होनो आरोना बेखौ सुखा खुखिनि गोखै नालाय मैथा बायदि सुखा खुखिनि दा सुखा बोथोर नङा होनब्ला दैज्लाङाव मैथा जाबाय ओमफ्राय बे सुखा खुखिनि मैथा होनो आरोना जों बेयाव लोगोफोर नोंसोरनियाव मा होनो कमेन्ट सेक्सनाव बुंहर आंखौ नोंसोरनियाव आलाग होनोबा जों बेयाव सुखा खुखिनि मैथा होनो आरो मैथायाथ' पानि खुथियावसो जायो नालाय मैथा बांगालखौथ' जाखाबाय नङा होनबा मिस्थाखौ मैथाखौबो आलाग होनो आलाग जायगा लायै जायगा होनो आरोना बयबो दा जों मैथा बे बांगाल होनो आरो मैथा गोखा होनो ना सोरबाबा जों होनो मैथा बांगाल आरोना फिसा संख्रि होनानै लानोसै एसे र' संख्रि आखाइ फारसेजोंनो हमनाय नालाय संख्रि दाबाखौ खेवनायसै र' संख्रि होनानै लानो आरोना लोगोफोर नै दानिया आङो सामब्राम गुफुर हाइजें देनायखौबो होनानै लाबाय ओमफ्राय हालदैखौबो होनानै लाबाय आरोना संख्रिखौबो होबाय दायो मानो होनबा आखाइ मोनसेजोंनो मबाइल हमनाय ओमफ्राय आखाइ मोनसेजोंनो एरनाय नालाय बिराद खस्थ' आरोना लोगोफोर आंहा फन हमनानै होग्राबो गैया हारसिंनो आरो एरग्लिनानै एवग्लिना लानोसै आरोना बिनि उनाव नाखौ स्र' होनोसै आरो बेनो एसेबां गोबावनि उनाव आङो दिनैसो संनायनि लाबोलायबाय आरोना लोगोफोर बिदिनो बारा थाबबो हाया नालाय आङो आरो भिडिअखौबो दैलि होनो हाया आं मानो होनबा बिदिनो बेस्थ' खामानि दायो गथ'फ्राबो एगजाम सोलिगासिनो दङ नालाय एगजाम सोलिनानै दिनै
फाइनालि दिनै बिसोरनि एग्जामा जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनिफ्राय आङो हागौमानि कसिस खालामनोसै आरोना भिडिअ होनो हागोन ना हाया नायसै नै मुथासेल'मोन नालाय एसेल' जाबाय नायनो फनाव एसेल' नुबाय साराया गिदिर नुबाय आरोना बुरजायानो आरोना लोगोफोर एसेल'बाबो बिराद गोखैना बियो एसेल' होननानै बुंहोनो आरोना कमेन्ट सेक्सनाव आयौ ओंख्रियानो एसेल'थार होननानै बुंहोनो आरोना लोगोफोर बे एसेल'बा बिराद गोखै आरो नै दायो आं नाखौ होना लानोसै आरो नाखौ होनानै लाबाय आं नाखौ एसे बेसे एसे मिलायनोसै लोगोफोर दायो दै होनानै लानोसै आरो दै होनानै ग्लब ग्लब गोदौहोसै दायो दै होनानै एसे संना लानोसै जाखाबाय दायो बिदिनो आं सिम्पोलसो जायो लोगोफोर आं बाराद्राय बिदिनो मस्ला मस्लि बायदिसिना होनानै जाया आरोना लोगोफोर सिम्पोल ओरैनो जास्ट सामब्राम गुफुर हाइजें बा सामब्राम बिदि सेरनो मोनबानो जायो आरोना लोगोफोर ओरैनो खालि सिम्पोल आरो बानलुबो बारा जाया आं लोगोफोर बानलुबो बारा जानो हाया दै दायो दै होनानै लानोसै आरो आं नै दायो दै होनानै लाबाय आं दै होनानै लाबाय एसे गोदौ होनोसै दायो ग्लोब ग्लोब खोबना होनानै गोदौ होबाय थानोसै एसे मोनबाय थाथोंसै आरोना दै होनानै लाबाय आं खोब्बायनो दायो गोदौबाय थाथोंसै आरो दिनैनि भिडिअ'आ बेनोसै लोगोफोर मोजां मोनोबा नायलांदो आङो संनाय खावनायखौ सिगाङावनो फारि फारि देखायखाबाय जोबथारनायाव आं बे रावखौ बुंबाय नोंथांमोनजों मोजां मोनोबा नायलांदो आरो नायनायजों लोगोसे लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो दाबाव आरो जायफ्रा मोजां मोनदोंबा जायफ्रा जाखाबायबा बे मैगंफोरखौ आरो बेबायदि ओंख्रि संनानै जाखांबायबा आंनो कमेन्ट सेक्सनाव बुंहर आंबो जाबायमोन आब' बा आंबो जाबायमोन बिनानाव बा फ्रेन्ड बेफोरबायदि बुंहर आरोना लोगोफोर नोंसोरो संनानै जाखांबायबा आंथ' जाबाय थाखायो अब्लाबो भिडिअखौ लाबोनाय जाया दिनैसो फार्स्ट टाइम लाबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनजों बेखौनो आं एसे फिसा शेयार खालामनो होननानै नोंथांमोननि गेजेराव बिदिनो संनाय खावनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिखाबाय आरो लाबोखाबाय बेखौनो आसा खालामो नायलांगोन होननानै आरो मोजां मोनगोन होननानै मोजां मोननायजों आरो मा खालामनांगौ नोंथांमोनहाथ' मिथिखायो मोजां मोननायजों लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना आंनि भिडिअखौ बेनोसै बयखौबो आंनि चेनेलाव बाय बाय